हाय लोगोफोर खुलुमबाय नैबे आंनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय बहुत गोबावनि उनाव माने भिडिअखौ लाबोनो हादों आरो ना आं लोगोफोर गोबाव जाथारदों ओमफ्राय दा नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आं गहपुराव थांगासिनोमोन आरो थाबैनो फैफिनगोन फुंनि 9 बाजिदों आरो ना बेनिफ्रायनो थांनानै थाबैनो फैफिनगोन बिदिब्ला अननानै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जायफोर गोदान फैदों अननानै साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट हरदो आरो ना लोगोफोर थौदो बिदिब्ला पनिर भुजियाखौ लाबोदों आरो दा बिराद गोथाव जादों नै बिदि थायो पनिर भुजियानि सिङाव बे काठबादाम ओमफ्राय नैबे काजु बिदि थायो आरो ना सिङाव ओमफ्राय आं बेखौ जानो लादों आरो ना सनाफोर आयु गोलैसिगोनसो जानि आं बेखौ किसमिस उथालाय ini काजु काठबादाम मा गोथावखा मेलावलायथारो न'आवबो सफैफिनबाय आरो ना लोगोफोर दा संनाय खुरनायनि खामानि बे लाइजों अमा बेदरजों मोनखांबाय आरो ना सनाफोर रेडि जाबायमोन अब्लाबो नै बाबाया दा जोंना बोरमा बेदर लाबोबावबाय बे बोरमा बेदरखौ संबावनोसै नै जोंहा बेबायदि सौखा लाबोदों आरो ना अरजों सुग्रासो ओमफ्राय गेसखौ इउज खालामथ'वाखै बेखौ इउज खालामना नायदों माथो हांगार जाजोबथारोना माने नैखौ भलिउम ओरै होनांगौ खमायनाय माने अरा बिदि जोंबाय आरो खमायनायबो दं ओमफ्राय गैथ्रा खालामनोबा अर सुनाय बायदि आरो ना जेबो गैया खिन्थु मोनसे होना दोनो आरो आंना बे गोसोम जाजोबो ओंखाम जानदों आं बाव ओमफ्राय सलायनांबाय थागौ बिदिनो ओमफ्राय दा बोरमा बेदर संलायनोसै लोगोफोर जा जोंहा दारिया बायदिसिना बेखौ देना होनो नागिरदों आंनो मस्ला मस्लिखौ नै बोरमा बेदर होनबा बिराद मस्ला मस्लि नांगौ ना आखाइफ्राबो लेथ्राथार नै बेयाव जाब्रां सोना दोन्दोंमोन आं बेखौ होथोंसै मिक्सार मेचिन दं होनबाबो उनथ'ला देनायखौसो मोजां मोनो बांद्राय होनाङाहाय सालाय सन्थ्रबलांगोन जाब्राङा गलमरिस गैयाना अ दंफायोना होमबालाय मारिनोसै नै बेदरा बेयाव लाबाय आरो खामलायलांसिगोनसो नै गुमा गोथाव माइ हानाय बोथोर जालायबाय नालाय गुमा गोथाव बाथोन गोथाव ओंख्रिजों लाइ मैद्रु लाफा मैद्रु गुमा गोथाव बाथोन नै बेसे गोथाव मेजेम जोंना हौवा दारिया लाना फैदों माइ हानो थांनायाव नै बाथोन देनानैसै दुन्दिया गोरलैजों दुन्दिया गोरलै नै बाथोन देनोसै गोथावनो मोनबायहाय नै बेयावहाय सिखोनोसै दे बे गोथावथ' आरो गुमा गोथाव बाथोन होनबालाय आरो बेसे मिलावलायनायबा बे बानलु होनांसिगोन ना इयाव दोन बिदिनो दोन दा लोगोफोर आं फिसालाखौ लायनो थांसै स्कुलाव 2 बाजिनोसैयानो 56 जाबाय 1:56 PM ओमफ्राय दा थांसै फिसालाखौ लायनो दैमालुसिम फैगिया थांनांसिगोन हौवाया बेलेग खामानि मावगासिनो ओमफ्राय दा लोगोफोर भिडिअआ एसेनोसै आंना बाय बाय आखाखौ गानजानाय नङा गामिया आं